मा सोलिदों लावखार ओंखाम जाग्रा धीर बिलाव फारसेथिं सोलिदों भोजपुरी गाननि डान्स फारसेथिं सोलिदों जुवानि आड्डा। जाय भोजपुरी डान्सखौ मोसायोब्ला आसाम रायजोआव गोबां सावराय जायो बे डान्सआ धीर बिलाव फारसेथिं उन्दुग्रेबलायना जुवा गेलेनाय सोलिदों। क'क्राझार रैखाथि बिफाना नोजोर होआखै नामा माखासे ओनसोलाव जौ जुवानि आड्डाखौ? बोसोरनि जोबथा डिसेम्बर दान सोलिगासिनो जेरै मेरैनो गोजाम बोसोरखौ रंजानायनि बिदाय होनो लावखार ओंखाम जागासिनो। नाथाय बेनि गेजेरावनो क'क्राझार धीरबिलाव सोलिदों जुवानि आड्डा। नोंथांमोना नायना ला लावखार ओंखाम जानो फैग्राफोरनि दैथायहरनाय जुवानि आड्डा। माबायदि सोलिदों धीरबिल लावखार ओंखाम जानायनि आन्दोआव? क'क्राझार रैखाथि हान्जानि मेगन आन्दोआव जुवा गेलेनाय होदों धीरबिल लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव। धीरबिल लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव माब्रै एसेबां उदाङै सोलिनो हादों जुवानि आड्डा? ना धीरबिल लावखार ओंखाम जाग्रानि कमिटिया जुवानि थाखाय उदाङै हगारसारना होदों? क'क्राझार रैखाथि हान्जाया माब्ला राहा लागोन बेफोरबायदि खना खनला सोलिबाय थानाय जुवानि आड्डानि सायाव? क'क्राझार धीरबिलनि बेफोरबायदि उदाङै जुवा होनायखौ माखासे आफादफ्रा गोख्रों सोंखारिदों आरो थाबैनो राहा लानांगौनिबो गोबां दाबि दैखांबोबाय थानायखौ बे समाव नुनो मोनबोगासिनो दं। एगो बात कही ओकनी के तो यार भतार के फॉर्मूला समझा देनी हमनियो के माल के फॉर्मूला समझा देना। Right.